थाबायनो हायानो आदै थाबायनो हायो हारसिं एसे जे मानसिफ्रा फैदों आरो हामनानै थांदों मोजां रिजाल्ट मोनाब्ला रावबो पेशेन्टआ बबेबा मोनसे चेम्बाराव बा ट्रिटमेन्ट लानो थांखाया नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर जायफ्रा पेरालाइसिस बेमारजों भुगिनानै दं एबा जायफ्रा सिनस्रि सानानै दं गदा गदि जानानै एबा जायफ्रा बेफोरबायदि आखाइ जरा आथिं जरा सानानै थाबायनो हायि आखाइ दिखोनो हायि दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर दायो आङो थांनो ओंखारदों जाहैबाय बङाइगावनि बेंटल गेटआवहाय दा बे बङाइगावनि बेंटल गेटआवहाय मोनसे एसआइ निउर'थेरापि सेन्टार होननाय दङ जायफ्रा बेफोरबायदिनो सिनस्रि सानाय पेरालाइसिस बेमार थाबायनो हायि मायि गोबांथार बेफोरबायदि बेमार आजारफोरखौहाय ट्रिटमेन्ट खालामनाय जायो दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय गासैखौबो होलांगासिनो दङ ओमफ्राय सारजोंबो आङो एसे कन्टेन्ट लागोन मा बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जायो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो नुलांगोन दा बेनिखायनो जायफ्रा बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बिथांमोना निश्चय मिथिनो मोनगोन ओमफ्राय बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंगोन जायफ्रा बेफोरबायदि बेमार आजारावहाय भुगिनानै दङ बिथांमोना निश्चय बे सारजों जगाजग लानानैहाय गावखौहाय ट्रिटमेन्ट खालामनो हागोन दा गोबांथार बे एसआइ निउर'थेरापि सेन्टारनिफ्राय मोजां जानानै थांबाय हामनानै थांबाय आङो सिगांनि भिडिअफ्रावबो लाबोदोंमोन दा बिसोरो गासैबो टटेलि मोजां जानानै थांबाय दा लोगोफोर आङो भिडिअखौ सालायनानै होनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो प्रयजन जायोब्ला डाइरेक्ट सारजों कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय गावखौ ट्रिटमेन्ट खालामजानो हागोन नायलांनो हागोन दा फाइनालि सफैबावबाय आङो बेंटल गेटनि एसआइ निउर'थेरापि सेन्टारावहाय दा नोंथांमोनहा आं एसे देखायलांनोसै मानो होनोब्ला गोबांथार बेयावहाय बेमारिफोरा दंफैयो पेशेन्टफोरा दा गोबाङानो मोजां जाबाय आरो हिसाब सारा मोजां जाबाय दा ओरैहाय नुदों नै गोबांथार बेबायदि आखाइ थिखोनो हायिफोरखौहाय थिखोगासिनो दं ओमफ्राय ओरैनो आदा मानसि लाबोदों नामा आंनो नोंमोनमोन ने मा प्रब्लेम जादोंमोन ओरैनो प्रब्लेमा बे आथिं सानाय मिजौनाय जादों दा माबायदि जाखो मोजाङानो जादों मोजाङाव फैगासिनो दं ने दा बेसेबांसो जाखो फैनानै 9 दिन जाबाय 9 दिनल' ने आच्छा 9 दिननि गेजेरावनो दा बिराद मोजाङाव फैगासिनो दङ आच्छा दा निस्सय खोनाबाय ओमफ्राय बेबायदिनो आरो ओरैबो नै ओरैबो फैगासिनो दङ ओमफ्राय आदायाबो पेशेन्टसो लाबोदों पेशेन्टसो लाबोदों ने ओमफ्राय दा बबेनिफ्राय आदा रनिखाटा बे ओमफ्राय दा माबायदियाव दं एसे मोजाङाव फैगासिनो सिगाङावथ' इसिबां रोदाया बखबजोबनायमोन नालाय दा एसे गुरै जानानै दं आरो थाबायनायफ्राव दा बिदि आरो दा गोबांथार दङ नै बेफ्रावबो दङ नै बेफोरबायदि गोबांथार नै बेयावबो मा खालामो सिगांनि भिडिअआवबो आङो खोन्थाखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैबो दङ नै गोबांथार दङ आरोना नै ओरैबो गोबां मानसिफ्रानो मोजां जानानै थांबाय आरोना ओमफ्राय बेबायदिनो नै बेयावबो दङ ओरैबो ट्रिटमेन्ट खालामगासिनोखा अलरेडि दा नोंथांमोना बेफोरबायदि थासारियाव भुगिनानै दङब्ला डाइरेक्ट सारजोंहाय कन्टेक्ट खालामदो आं कन्टेक्ट नाम्बारखौ होगासिनो दङ ओमफ्राय डाइरेक्ट बेंटल गेट एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फैनानैहाय बेबायदि सिकित्सा खालामजाफैनो हागोन आरो थाबायनो हायानो आदै थाबायनो हायो हारसिं एसे दासो फार्स्ट नामा माबायदि एसे मोजांसिनाव फैदों दा दा ओरैबो नै नाजागासिनो ओमफ्राय नै ओरैहाय दङ बबेनिफ्राय आब' मा जादोंमोन ओरैनो लोमजानानै बोरैबा पेरालाइसिस जादों ओमफ्राय दा माबायदि कन्डिसनाव आङो आगोलाव थाबायनोबो हायामोन दा थाबायनो हाबाय दा आखाइया एसे दंहैयो आरो माने आखाइया गदोंमोन आरोना ओंखायनो जाथ'वाखै बेयावनो मोजां जाबाय ने दे हस्पिटालनिफ्राय फैनाय लोगो लोगो अखानायैनिफ्रायनो सारनाव फैदों आरो दा गोजोनथाव खौरां मोजां जाबाय नै आब'आबो दे दा बेबायदि आखाइनि थाखायहाय माबा खालामगासिनो दं आरो माने आखाइ थिखांनो हायाना आंना दा फिदिंनांगौ आरो बेबायदि नै दा नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनानै दंब्ला भुगिनानै दंब्ला डाइरेक्ट सारनाव फैदो ओमफ्राय ट्रिटमेन्ट लाफैदो आरो नै दा गोबां मानसि मोजां जागासिनो दं हिसाब सारा मोजां जानानै दं आरो नै ओरैबो ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ नै बिदि आरो ओमफ्राय नै ओरै आदै दं
आथिङा दबखाला नामा इयो गोरा जायो ने बिदिनो अ बिदि आरो ओमफ्राय नै ओरैहाय सारानो आं सारनिफ्राय माखासे मिथिनानै लानि सार दासिमावहाय माबायदि मानसिफोरा सोखाजागासिनो दङ बेयावहाय बयखौबो गोजोननाय हरग्रोबाय दा बे कुइसना जोबोद मोजां माने आंनि चेम्बारा दिनैसिम बे जायगायाव बेंटल गेटआव जेनेबा 3.5 बोसोर जाबाय 3.5 बोसोर थानायनि मिनिङानो बेनो जे मानसिफ्रा फैदों आरो हामनानै थांदों मोजां रिजाल्ट मोनाब्ला रावबो पेशेन्टआ बबेबा मोनसे चेम्बाराव बा ट्रिटमेन्ट लानो थांखाया ओंखायनो दिनै गोबां मानसि जेसेबां फैदों नोंसोरनि भिडिअ'आवबो दंखायो जे जेसेबां फैदोंमोन दिनैनिया गुबुन गोदान ना बेबायदिनो माने सोलायलांबाय थायो आरो हामलांबाय थागोन बिसोरनि रिजाल्टआ गासैबो मोजां जायफ्रा मोजां मोननानै थांबाय बिसनायाव दङमोन गसंनो हाबाय थाबायनो हाबाय जानो हाबाय थाबायग्लांनो हाबाय पेरालाइसफ्राथ' बेबायदिनो बेडआवनो थानो गोनां जायो बिसोरो माने जायफ्रा हामनानै थांबाय बिसोरनि न'खराव गोजोननाय दं बिसोरनि देहायाव गोजोननाय सफैबाय दा ओंखायनो आंनि बे चेम्बारा दासिमाव जोबोद मोजां रिजाल्ट मोनगासिनो दङ आं बेखौ बुंनानै लानो हायो आरो निस्सय नंगौ गोबांथार आं दाख्लै फैबाबो नुफैदोंमोन बुंजोबदोंमोन सारनावहाय ओमफ्राय दा बेथ' मोजां जानानै थांजोबबाय मोजांनि बाथ्रा गोजोनथाव खौरां ओमफ्राय सार सारनि बे निउर'थेरापिस्टआ एभरिडे थायो नामा ना बबेबा दिनफोराव जोङो आंनि थेरापिया समबारनिफ्राय लानानै सनिबारसिम थायो कन्टिनिउ थायो मर्निं फुंनि 9 बाजिनिफ्राय लानानै बेलासिनि 6 बाजिसिम थायो आरो उइकलि सानडेआवहाय अफ थाबाय आरो चेम्बार ओमफ्राय गोजानफोरना सोंहरो गोजाननि थाखायबो सुबिदा दङ जोंनाव रुम दंखायो गोबां मानसिफ्रा एसे माने खस्थ' मोनो गोजाननि मानसिफ्रा फैनो थाखाय जोंनावहाय थानायनि थाखाय सुबिदा दङ आरो बावनो थानायजों लोगोसे संनानै जानायनि केपासिटिबो दंखायो आरो दा मानसिफ्रा साननो नाङा जे गोजाननिफ्राय फैयोब्ला उसुबिदा जाहैगोनदां बहा थानो बहा लज मोननो बहा मोननो हटेल मोननो बेबायदि मोनसे कुइसन फैनो हागौ खिन्थु आंनियाव थानायनिबो दङ गोजाननि पेशेन्टफोरनि थाखाय आरो बावनो जायगायावनो माने संनानै जानायनिबो केपासिटि दङ आरो आच्छा ओमफ्राय ओरैनो सार बेयावहाय मा मा ट्रिटमेन्ट खालामनाय जायो बेयावहाय जोंनिया गासैबो बेनोसै सानाय सुनाय मानसिनि देहानि जेसेबांखि साया मानो बेनि जोङो ट्रिटमेन्ट होयो जेरै हान्थु साबाय सोरनाबा सिनस्रि साबाय सोरनाबा आखाइ सायो सोरनाबा आखाइ थिखोनो हाया सोरनाबा खर' सायो सोरनाबा गोदोना सायो मोनफ्रोमबो सानायनि ट्रिटमेन्टखौनो जों होजोबनाय जायो ओरैनो सिनस्रि गदा गदि दबनायफ्रा सिनस्रि गेदा गेदि जानायाबो माखासे बिसोरनिया माबा थायो माने जुदि फुराना जाथारबायब्ला एसे गोलाव ट्रिटमेन्ट जायो गोदानै जाब्रबदों बिसोरखौ जोङो थाब फाहामनो हायो आरो खम दामनि गेजेरजों माने थाबनो फाहामनो हायो जेसेबां थाब हामगोन फैसाया एसेबां खम थांगोन बेबायदि सोरनाबा आखाइ गबाय गनाय लोगो लोगो फैयोब्ला बिराद मोजां गावबो माने सान्थि मोनगोन जाजानायाबो आखाइ गनाय हान्थु गनाय नैबेफोरो खिन्थु गोबाव जायोब्ला मोदोम खाथेबायब्ला होमब्ला बेयो अपारेसन सारा रावबो थेरापिजों जानाय नङा दा निस्सय खोनाबाय दा गोबाङानो हामगासिनो दङ ओमफ्राय मोनसे आं गेजेराव बुंस'नो सानबाय जे पेरालाइसनि खेथ्रआव दिनै गाबोन जों नुनो मोनदों गोबां जायगायावनो गोबांथार रोखोमनि पेरालाइस माने पेरालाइसआ मोनसे सिस्टेमनिल' नङा आलादा आलादा पेरालाइस थायो जेरै सोरनाबा आखाइ फारसे आथिं फारसे सोरनियाबा आखाइ फारनैबो आथिं फारनैबो ना रायलायनो रोङा बा सोरनियाबा खुगाल' खहे जानाय ना बेबो पेरालाइसआनो बा सोरनाबा आथिं फारसेल' आथिङा ओरै माने बाग्लायनाय आरो थिखोनो हाया बेबो पेरालाइसआवनो थाङो मोनसे मोनसे रोखोमनि आलादा आलादा दानि समाव माने जासावदों थांनाय बोसोरनि माबानिफ्राय मार्च एप्रिलनिफ्राय आलादा रोखोमनि मोनसे जों बेमारखौ नुनो मोनदों आंनाव फैनाया 9 जनसो जादों थांनाय बोसोरावनो उन्दै उन्दै सेंग्रा बैसोनि जेरै 12 बोसोरनिफ्राय लानानै 3 बोसोरनिफ्राय लानानै 25 बोसोर 30 बोसोर बेबायदिनि मानसिफ्रा आथिंबो माने नोरजिया आखाइबो नोरजिया दा बाहाय फैनानै हामनानै थांबाय आंनि भिडिअ नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन बिसोरो सोरहाबा 2 मास ट्रिटमेन्ट लानांदों सोरबाया 10 दिनाव हामदों सोरबाया बेबायदिनो मास मोनसे मोननैबो लानांदों बेबायदि बेखौ जेब्ला हस्पिटालाव लाङो
बे बेमारिफोरखौ अब्ला डक्टरफ्रा बुंखायो जे बेखौ एथ' दिन जेनेबा सोरनिखौबा 3 मास सोरनिखौबा 6 मास 7 मास बेबायदि थेरापि लानांगोन होननानै बुंना हरखायो आरो बे समाव न'आव देरि खालामा लाबा खाथि खालायाव जेसेबांनाखि माने नोंनि सुबिदा बादि थेरापि सेन्टार दं थांनानै थेरापि लानाया गोनांथार आरो दा ओरैनो सारा पेजबोथ' सलायखायो सारानो खिथाहरदो दे सारनि पेजखौहाय आंनि पेजआ जाहैबाय सामुएल इस्लारि बेल' ओमफ्राय आंना मोनसे लग' दंखायो SI निउर'थेरापि होननाय बेखौनो क्लिक खालामोब्ला आं माखासे आपल'ड होनाय जाय मानसिफ्रा माबायदिमोन आरो माबायदि हामलांखो बिनि गोबांथार भिडिअ आं आपल'ड होनानै दोनदों एक्सुवेलि जोंनि भिडिअखौ बारा मानसिफ्रा इन्टारेस्ट होआ मानो होनोब्ला जोंना हेल्थनि इसु नालाय हेल्थनिखाय मानसिफ्रा एसेबां इन्टारेस्ट मोना नाथाय बियो जोबोद गोनां आरो हेल्थआनो जोंनि बयनिख्रुइ देरसिन हेल्थआनो जोंनि थाखाय धोन हेल्थआनो जोंखौ माने खुसि दोनो आरो दुखुआवबो दोनो आरो ओंखायनो हेल्थनि बागै मानसिफ्रा एसेबां इन्टारेस्ट लायाबाबो आंनि पेजआ बेनो जायफ्रा नायनो गोसो बिथांमोना नायनानै मा बेरामा हामखो माबायदिमोन आरो माबोरै जाखो बेखौ नुलांबाय दा सारनिफ्रायनो डिटेल्स गोबांथार हामनानै थांनाय बेमारिफोरखौबो नुलांगोन सामुएल इस्लारि आं स्क्रिनाव होना होदों बे पेजखौहाय फल' खालाम बयनिबो थाखाय नोंथांमोननिबो सुबिदा जागोन दा बयनिबो सुबिदा जागोन आरो सोरबा राहा गोथे जानानै आन्दायना थायोब्ला प्लिज अननानै सारनि कन्टेक्टखौ जगाजग खालामनानै हो दा आं पेजखौहाय होना होबाय ओमफ्राय लोगोसे सारनि कन्टेक्ट नाम्बार बेखौबोथ' आं स्क्रिनावनो होगासिनो दंखायो दा सार होनब्ला गोजोननाय थाबाय ने धन्यबाद थेंक इउ